बे भिडिअखौ नुनायनि उनाव नोंथांमोना सानगोन हा सैताननिबो हाबा जायो नामा नै नायदो जोंना एखेबारे ओमफ्राय नै लोगोफोर जोंनि गिफ्टआ एखेबारे आलादा जाखायो नालाय नै जोंना गिफ्टआ नै नायदो बेनो जादों बुके एबारबा हले मुलिनि बुके मानोना हिन्जावा नार्स नालाय हादों माथो हेलो सानजौफुनि गाहाम हामलायनाय रिसिभनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय आसा खालामो नोंथाङा गासैबो मोजाङैनो दं खिन्थु बे भिडिअखौ नुनायनि उनाव नोंथांमोना सानगोन हा सैताननिबो हाबा जायो नामा दिनै आङो थांगासिनो हाबा जाहैनो लोगोफोर ओमफ्राय दिनैनि हाबाया साधारन हाबा नङा मिथिबायना मानोना दिनैनि हाबाया जादों सैताननि हाबा सैतान नोंथांमोना साननो हागौ मा सैताननि हाबा बेलाय थ' नुवाखैबा थ'दो बे भिडिअखौ स्टार्टिंनिफ्राय जोबजासिम नायबाय थादों नोंथांमोना मिथिजोबगोन कि सैताननि हाबाया बोरै जायो थ'दो दिनैबा स्टार्ट खालामसै एसे गिहांबो मोन्दों आङो मानोना सैताननियाव थांगोन नालाय नै लोगोफोर गिथाव बाथाव हाग्रा गेजेर थांनांगौ जायो हा लोगोफोर दायो आङो सफैबाय नै बे मोनसे जायगा जांसोनाव ओरैजाय थाङोबा उदालगुरि आरोना खासिबारि दाउला खासि अमा खासि ओमफ्राय बेनो जादों भैरबकुन्द आरोना ओमफ्राय ओइ बे नुहुरनाय गामियानो जादों सैताननि गामि थ'दो बा मालायसो बिराद मोजां गय गायना दोनदों माथो हा लोगोफोरथ' दायो आङो सफैबाय पुहराबारि ना ओमफ्राय नै हाबाया बेयावनो जागासिनो ओमफ्राय नै सैतान नालाय थ' बेनिखायनो कारेन्ट लाया बियो जेनेरेटरजोंसो होगासिनो दायो हाबसै ओमफ्राय हियार इज मिस्टार बिग्राय थ'दो हाबसै वा माथो सैताननि हाबाया गुफुर जोबसो थ' बेबायदिनो सैतानखौ लोगो हमनो सिङाव हाबलांबाय आरोना गिलुं हिन्जाव मोननानै साफा जादों नै हिन्जाव मोननानै बिराद कट गानगासिनो दायो ओमफ्राय लोगोफोर हाबायावलाय आरो माथो नै गासैबो सिङावसो जिरायगासिनो बे सिंगोल एखेबारे बिराद गोमोनथार बे आंखौ कमप्लेन खालामगासिनो कि बेखौ आङो भिडिअ हगाराखैनो नै नायदो लोगोफोर नोंलाय माथोनो दख'ना साफा गानना थाबालायानो गानसिगोन माथो लेथ्रा गानना थानायावसो लादोनो माथो जि बोराबदों खिन्थु मानसिया दाखालि आंखौ फन खालामनानै दम हरदों बिदि नङालै गुलाब आंबो हामा मोनो दायो थांसै ओंखाम जानो एसे सिङाव सोहैसै आरोना ओमफ्राय नै जोंना मेनेजारा बियो लांगासिनो आरो आंखौ आयौ आबै मा खावगासिनोलै आदसा दानाबा एसे मादैजोंनो जिरायफानसै आरोना मादैया जानो हायाबा बिनिखौ जागोन एसे मादैफोरजोंसो जिरायबा एसे लाब जागोन आंहा आंनोबो हरनांगोनलै बेदरखौ नोंनोसो हरनांगोन ओमफ्राय नै जोङो जमगासिनो ओंखामखौ नै ओमफ्राय बिसोरो बिराद मोजाङैनो रानबोगासिनो आरोना ओंखाम बवा माथो बे केटारिं ग्रुपआवसो नुबाय आङो प्लास्टिकबो गानलायलायो साफा आरोना खुनु टेनसनानो गैया ना मा होनो आबौमोन ना ओमफ्राय नै खानायावबो दंजोबखायो जाहाथे खानायाबो मा होनना बुंगोन मोनसे खानायखौलाय नङा मोनसे खानायखौलाय मा होनना बुंगोन दानो मा बुंगोन थाइसे खानायथ' बुंजाया जेनेबा मोनसेबो खानाया जाहाथे गोग्लैया आरोना नङा ट्रेव जाजागोन ना ओमफ्राय माथो नै अमा बेदर सफैगासिनो अमा बेदर जागोन ना जाया दाउआलाय मा ब्रयलार लकेलखौनो जानोसै होनबा दाउखौ अमाखौ जाथ'ला टाटा अमा नै दिनैबा दाउखौ जानोसै आरोना इलाय नै खुरियावसो ना खिन्थु दाउखौबा बिराद खम मोनो आरोना लस जायो रे ओमफ्राय नै बे केटारिं ग्रुपनि ड्रेसखौबो बिराद मोजां मोनबायना आरो
आङो नै मा होनो आखायावबो ग्लभ्स दंबाबो ओमफ्राय मा केटारिं ग्रुप बा नामा लाभ माथो अननाय केटारिं ग्रुप ओमफ्राय अबेनि सनाय बाथाबारि लाभ अननाय केटारिं ग्रुप बिराद अननायजोंनो होयो आरोना नै बेदरखौबो डाबल जानोसै थिगसे र' लोगोफोर दायो आङो जाबाय ओमफ्राय थिगसे जाखाबाय दायो थांसै आरोना नै रायजोफोरा ओरैजायबो जिरायबाय मोननै खथा आरो बिजों ओमफ्राय नै बिराद मोजाङैनो जागासिनो दायो आंना थांसै हनै मादैया दे आरो बुंबावदो दे बबेयावसो नुदों नोंखौ दासो नुफैलायबावबाय आरो आच्छा माथो गासैबो रोंजोब्बाय माथो आंखौ हेल' होननासो लिङो ना मादै हेल'सो ना थेंक इउ बेयावबो हारसिं नङा माने आङो मोजाङानो दे दाथ' ओंखाम जाबाय नालाय थ' दायो एसे गय जानांगोन आरोना गयखौथ' जाथ'ला दायो दे मा खबर नै बिसोरबो दाखालि बावैसो हाबा जादोंमोन आरो दा ओइलाय जोंना दाखालि लाजिलायनाया नै बेसेबांथ' गय जायै माने गारांखौनो मोसौ बायदि खालामना लानोसै बेनिखायनो बेखौ मोनबाय आरोना सिलेखा मोजां आरोना नै लाभ केटारिं ग्रुपनो अननायजों जुदि केटारिं ओंखाम रानजानो लुगैदोंबा बिसोरखौ कन्टेक्ट खालामनो हागोन बे जासुलायालाय मा जेरावबो नुजाफैयोब्रा जासुला नालाय हेलु ओमफ्राय नै लोगोफोर जोंनि गिफ्टआ एखेबारे आलादा जाखायो नालाय नै जोंना गिफ्टआ नै नायदो बेनो जादों बुके एबारबा हले मुलिनि बुके मानोना हिन्जावा नार्स नालाय ओमफ्राय नै बेजोंबो नै एक्सट्रा दंखायो जोंना गय ओमफ्राय फाथै ओमफ्राय गय खावसे नै नायदो जोंनि गिफ्टफोरा आलादा जाखायोना लोगोफोर नै मादैमोना मा बुंहरदोंथाय मा मादै बर' हिन्जावानो खिन्थु मादैमोना बुंगासिनो बर' हिन्जावला आं बायदि गोसोमखौलाय सोर मोजां मोननोब्रा गोसोमबाबो लागोन मादैमोना एसे नागिरना होदोलै फिसाजोफोर दोङोबा हरदोलै लोगोफोर दायो जोङो सैतानखौ लोगो हमसै सैताना दरा जानानै दोङो दिनै बेनिखायनो नोंथांमोना दायो सैतानखौ नायनो रेडि जादो ओमफ्राय नै गिफ्टआनो बोरायलायसिगोन नै मानोना सैताना जोंनिनो क्लासमेटमोन नालाय बेनिखायनो जों गासैबो एखेलगे गिफ्टखौ होनसै आरोना नै नायदो दायो जोङो गिफ्टखौ होनो थाखाय रेडि जाबाय आरोना थांनांगौ नामा आंलाय बांगाना आंना खांखो दे हेल' बुं हेल' नै आरो सैतानाबो आलफ्रेड फैदो र'
Goya fast nih. Goya fast. Yo. Ah. Đây bạn. Bia kia thế nào? Sao chả bạn thế nào? Ê, quê à mà ra sao cái quê à? Kéo đi. Oh, दानाबा मोनसे फट' लानोसै फट'। नै जोंनि गिफ्टखौ नायनो थाखाय रायजोफोरा थिगसे मेगन बेरलाब नायदों। Yes. Nâng ra. Phát hiện này. Phát hiện thôi. Đây, không đi được. Xa lọ. Nhiều số người lên đúng không? Ôi. Rồi, xin chào các bạn này đi. 네, 맞아요. 뭐라 했니? Congratulations. 빌루아가 탑을 해주세요. 빌루आबो थाब मोनथोंसै खानायखौबो सिनबावलायबाय 다시 보내는요? लोगोफोर दायो बियाजों एसे जोङो बेरायनो थांसै ओमफ्राय अबावथो गाखोनांगौ सिगाङाव जनसै दे दायो भैरबकुन्द थांसै लोगोफोर नोंथांमोना जुदि भैरबकुन्द नुवाखैबा नायलायबाय थादो नै दानाबा आइ दै माबा दं नामा नाय जेबोथ' गैया न' नै थाबोबायमोन नै हनै हाल्ला खालामबाय थागोन ने बक्स थाबोबायमोन बियो थाबोबायमोन सिख्लाफोरजों फट' खेबजाबाय थादोंमोन रे लोगोफोर जोंनि उनावनो दं हायना आरोना बेनिखायनो आङो बुंगासिनो बे हायना गानखौनो एसे दामना होदो आरो ओइलाय भैरबकुन्द हाजोखौ नुहरबाय आरोना लोगोफोरथ' दायो जोङो सफैबाय भैरबकुन्द आरोना भैरबकुन्द इज ए प्लेस अफ 3 प्लेसेस बारा जाबाय नामाथाय इंलिश बुंनाया Which is originally Bhutan, Arunachal and Assam. ओमफ्राय नै लोगोफोर ओइलाय हरैजाय बै हाजो नुहरनायानो जादों भुटान ओमफ्राय हरैजाय गिदिं नै हरैजायनो जादों अरुणाचल आरोना ओमफ्राय बिजोंनो थाङोब्ला उदालगुरि आरोना थ' लोगोफोर दायो जोङो बेयाव फैबाय ओमफ्राय नै भैरबकुन्दनि पिकनिक स्पटखौ एसे देखायसै नै बेनो जादों दैसाया आरोना धनसिरि होननानै बुंगोन आरोना बेखौ नै बे माने बे इरिगेसननिबो मोनसे प्रजेक्ट इरिगेसन माने दैफोरखौ लाङो नालाय आबाद मावनो थाखाय ओरैजाय लाङो आरो ओमफ्राय ओइलाय ओरैजाय आरो दंबावो थ' नै बे साइडआवनो जादों बे पिकनिक स्पटआ आरोना नै नायदो बिराद मोजाङैनो ओइलाय बेनो जादों भैरबकुन्दनि फेमास इलाय नै ओमफ्राय माबा मोनसे कमप्लेन होगासिनो दे जिरि बुंलाय मा कमप्लेन नोंना आंखौ बिराद इन्टारभिउ लासै ओमफ्राय होस्राया मोनसेबो होगोन र' नानि दसेने ओमफ्राय बे सेंग्रायाना मालाबाबो फट' खेबामोन मिथिबायना दायो हिन्जाव लाबाय नालाय थ' हिन्जावनि फट'खौ खेबनांगौ जाबाय आरो उफायबो गैया बेनो हाबा जाबाय बिदिनो जानांगौ रायजोफोर बेनिखायनो हाबा जानाङा थ' जोंबो दसे अरुणाचलाव हाबनानै एसे गिदिंनानै फैफिनबाय आरोना हाबायाव दायो एसे मोसानायखौ देखायसै आरोना जोंबो एसे बेरायना फैबाय नालाय नै मोसागासिनो दायो
बिसोरखौ नुनानै आंबो मोसानो गोसो जादों खिन्थु मोसानो रोङा नालाय ओमफ्राय नै बेनो जादों सैतान बिदाय ओमफ्राय बिबाजै आरोना दायो जोंबो मोसानोसै मादैमा मेंबाय नामा मोसानांसिगौ दायो मोसाबाय आरो मोसादो नै लोगोनि फिसाजोआ फैनानै आखाइ हमफैनानै मोसागासिनो आरोना आंखौ बिराद मोजां मोनदों ओमफ्राय गथ'फोरजों मोसानायखौ बिराद इन्टारेस्ट बिराद मोसाबाय आं बिसोरजों हौवा गोदान हिनजाव गोदानखौ एसे मोसाहोनांगोन नालाय बोनसैथ' हा नंगौ नामा हेल' बिराद नायो नोंनिखौ गसाइगावनि ना आं उदालगुरिनिनो क'क्राझाराव थाङो गसाइगाव थाङो हेल' नाया थ' जोङो बेबायदिनो बिराद रंजा खुसियैनो रंजाबाय मोसाबाय आरोना बेनोसै आरो माथो लोगोफोर नङा जानो बे जिबनाव नाय मोजाङै थादो मोजाङै जादो जानाय लोंनाय मोजाङै खालामदो रंजाय खुसियैनो थादो बेनोथ' गोजोनथाव खोथाया नंगौना नङा लोगोफोर माथो बे दामनाय स्टाइला एसे आलदा माथो मा होनो बिखौबा मोसाफानो हागोन आङो एसे एसे ट्राइ खालामसै बा बेखौ मोसाफानो एसे हादों माथो आङो एसे आन्दायदोंबो इन्ट्रेस्टथार माथो बे मोसानाया दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आङो बेबायदि मोसानायखौ बिराद मोजां मोनलै थ' बेबायदिनो मोसानायखौ नायै माने मेगनानो अहाला नाथाय फैनोबो सम जाबाय नालाय बेनिखायनो जोङो सैताननिफ्राय गोदान हिन्जावखौ बाजैखौ जोङो टाटा बाय बाय बुंनानै फैबाय थ' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ अननाय होनायनि थाखाय साबायखर टाटा बाय बाय गोजोन्थों